हामबाय তিনি जों गरजी रंग चंद्रनि आन्दाराव ताबुक सारा भारतवर्ष जे करना भाइरास नथि लकडाउन रिजाक अजराव केबो सामुं हुमुं ताङै मान्या ताई गोबां बाक्सानि रेशन कार्ड करिनि दङ बाक्सा बेलाय बुरिसु बुरा आङै सामुं ताङै मायां दङ जों आतिसा ताई पाटे आइपिएफटिनि बिसिंखै ताइखौ ससियेल सामुं फायनायनि बागै नगो थांगै जों एवारनेसबो खालाय दङ बाहायक्लाय ससियेल डिस्टेंस खालायलायनाय बाहायके जों करना भाइरासनो हयते हासालै दंमानाय आबनि साथे साथे न चावै नङै थाङै दंना नांनाय 21 days जे लकडाउन फुल टाइम जों बाहायक्लाय बरफनो चुबायमान आबनो ति जों नगो थांगै अकरा चाकरा रमो जे मानसाक 5 kg के माइरं रख चुबाय दङ তিনি बाथ्रा जे लकडाउन खाया सब जराखै जोंनि हाते गोबां ताङै नायजाक दङ जागा थांगै माइरं बागलांनो ससियेल awareness खालामनाय बाहायखौ जों करना भाइरास नियाखै आबनो ति आतिसाराव awareness खालाय दङ बिना कारणाता नखरनि चबamwngo